हेलौ लोगोफोर आङो ना दिनै जोबोद खुसि आरोना लोगोफोर ओंखायनो आं नोंसोरजों शेयार खालामनो होननानै फैबाय आरोना इउटिउबाव माने नोंसोरजोंबो शेयार खालामनो होननानै नोंसोरबो माबा बे खुसिखौ लानो हागोन आरोना लोगोफोर माने आङो ना दख'ना मांगायदोंमोन आरोना इउटिउबाव नायनानै बिराद थाब समावनो सफैनो हादों आरोना साननैयावनो सफैदों आंना जि खुसि आरोना आङो ओंखायनो आं नोंसोरजोंबो शेयार खालामना होनोसै होननानै सोरबाथ' सानना अनलाइनाव शेयार खालामबा माबाबाथाय मांगायबाथाय फैगोन ना फैया होननानै भरसा गैया जायोना ओंखायनो आं दिनैहाय भरसा जाबाय आरोना आंबो भरसा गैयामोन ओंखायनो एसे खमनिखौनो मांगायनायदो आरोना लोगोफोर नोंसोरबो मांगायनायनो हागोन आङो माइनाव मादै क'क्राझारनिफ्राय मांगायदों आरोना माइनाव दख'ना दखाननिफ्राय इउटिउबाव सार्च खालामबानो नुगोन आरोना लोगोफोर बे मादैनिफ्राय माबायाव मंगलबाराव सोना हरदों आरोना कुरियार खालामहरदों ओमफ्रायो बिस्थिबारावनो सफैदों नाथाय दाख्लै बिस्थिबारखालिनो कल फैदोंहा आंनाव ओमफ्रायो कल फैनायनिफ्राय दिनैसो दासो सफैदों आरोना दिनैहाय जाहैबाय सुक्रुबार ओंखायनो माला हगारनाय जायो मिथिया बेखौबो भिडिअखौबो दिनै बानायखाबाय आरोना लोगो थानोनो हाला माने गाननो नायसै आरोना अरिजिनेल सफैयोना सफैया अनलाइनाव ओंखायनो सफैयोना सफैया आं बेखौ देखायसै आरोना लोगोफोर नै जा मोजां फसायनानै बायदोंमोन आङो माबायदि सफैदोंखाय नायसै आरोना खुलिखायाखै आङो नै लोगोफोर नोंसोरबो मांगायना गाननो हागोन सोरबा फरसा गैयाना ओंखायनो आङो नोंसोरजों इउटिउबाव शेयार खालामसै होननानै देखायबाय आरोना नायलांबाय थादो एबार बिसिलायसो खेनसेसो नांलाय जेखौ मांगानि बेनो फैदों हा जिनिसा कटननि बे लरेन्स सोखावनाय गेजेराव बिराद मोजां 3000 दख'ना फास्राबो दङ दख'नाबो दं 3000 आरोना मोनफैगोन ना मोनफैया होनदोंमोन आरोना बे मादैयाथ' होनदोंमोन सप्तासेनि गेजेराव सफैगोन होनदोंमोन आरोना नाथाय साननैयाव फैबाय आङो आसुरित मोनलायलायबाय आरोना लोगोफोर जि खुसि थानो हाला आरोना ओंखायनो देखायथारसै आं नोंसोरबो शेयार खालामसै आं नायदो नै बेयो जाहैबाय जोमग्रा आरोना जोमग्रा गैया लोगोफोर नायलांगौ जोमग्रा गैया जोमग्राबो दंखायो जिनिसो नालाय ब्लाउस गैया आरोना ब्लाउस सिट गैया जिनिसो बियो दख'नाया नै जि सब मोजांखौ लरेन्स सोखावनाय आरोना नै दख'नाया नै लोगोफोर केमेरा एथबां मोजां नुबावाखैसो नै नाथाय बिराद मोजांखा जेरै भिडिअआव बिदिनोथार आरोना बिराद खुसि जोबोद खुसि आं दिनै नै लोगोफोर नोंसोरबो मांगायनो हागोन आरोना बे मादैया एथ' मोजां आंनो 3000नि आरोना चार्जबो लालायलायाखै कुरियार चार्जबो लायोना बेलेगफ्रा लायबो जानो हागौ माने आं मिथिया आरोना एबारसो फार्स्ट टाइम आं मांगायफेरदों नालाय ओमफ्राय जि मोजांखा बे मादैया कुरियार चार्ज हरलायलायाबाबो जागोन होननानै सिलिखौ देखायहरदों आरोना 200 लादों कुरियार चार्जआ ओमफ्रायो माबानो लादों नालाय ओमफ्रायो आंनिफ्राय लालायलायाखै आरोना 3000 ग्रोबल' लादों बे मादैया जि मोजां थेंक इउ स' माच मादै आंनि दख'नाया सफैबाय नोंबो नायदोंबो जानो हागौ इउटिउबनि नालाय नायदोंबो जानो हागौ थेंक इउ मादै माइनाव दख'ना स्टर दख'ना दखान आरोना नामा क'क्राझारनि बिराद खुसि गाननानै देखायनोसै आरोना लोगोफोर समायग्रा सिगाथाय महरालाय साइज गैया अब्लाबो दख'नाजोंथ' समायखायोना बर'फ्रा दे बिराद मोजां मोनदों आं गाननायसै लोगोफोर गानखांबाय आङो नै दा माबायदि नुदों कमेन्टआव लिरना हरदो नोंसोरबो ना गिनाङा फैसाखौ मोनफिननाय नङा ना सामाना दख'नाफोरा सफैगोन ना सफैया बिदि साननाया माइनाव दख'ना दखान
YouTube चेनेलाव चेक खालामबानो नुगोन आरोना बे बादैया बिराद मोजां साननैयाव सफैदों आंना नै गानखांबाय आङो नै लोगोफोर नै जोमग्राया दख'ना 3000नि बियो गासिबो फुल नायनो हागोन एक्ट्रेसफोर बायदि मोनलायदों माबायदि नुथाय हर जाबायना ओंखायनो स्रां स्रां नुला नायदो नै गानखांबाय माबायदि नुदों नोंसोरबो मांगायनो हागोन आरोना मांगायनायनो हागोन 3000 कुरियार चार्ज जेबो लाया आरोना ओरैनो नोंनो सोना हरगोन आरोना आंहाथ' न'सिम होफैखाबाय बाय बाय लोगोफोर बेखौनो शेयार खालामनो सानदोंमोन आङो नायना माबायदि मोनखो कमेन्ट खालामना हरदो नोंसोर मांगायनो गोसोबा मांगायहैदो आरोना लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै बाय बाय